नोंथांमोननिसिम गिबियावनो क'क्राझार जिल्ला इयुथ जानानै गाहाम हामलायथिनाय जासिदों जे बिटिआर गभर्नमेन्टआ सासन खालामनाय लोगो लोगोनो जे लाइमोनफोरखौ गेलेनाय फारसे माबोरैहाय आवगायलांहोनो हायो बिटिआर हालामनिफ्राय मारैहाय राफोद गेलेगिरि माने बानायनो हायो बा गेलेगिरि जोङो माने फोजाखांनो हायो दा बेखौ नोजोर बोनानै बिटिआर गभर्नमेन्टआ बेबायदिनो जार्सि इजार क्रिकेट बायदि गेलेनायनि मुवा क्लाबफोरनो मदद होनानै बिथांमोनखौ थुलुंगा होबाय थानायखौ नोंथांमोना हयथ' नुनो मोनदों। क'क्राझार जिल्ला हिसाबै नोंथांमोना बेसेबांसो क्लाबफोरनो बेफोरबायदि राननानै होनो हादों? ओरैनो गोबां जोङो 6था ब्लकआव गोबां क्लाबफोरनो बेबायदि मुवा बेसादफोरखौ जों रानबाय थादों। सिगाङाव आं आगोलबो सिगाङाव बुंखांबाय जे बनरगावआव जों रानखांबाय, फकिराग्रामाव जों रानखांबाय, बावखुंग्रियाव जों रानखांबाय, दिनैहाय सालाखाथियाव रानदों, दाख्लैहाय देबोरगावआव रानदों। बेबायदिनो ब्लक हाबै जोङो रानबाय थादों आरो एसे सिगाङाव जों दतमायावबो रानदों। दा मोनफ्रोमबो क्लाबाव जाहाथे थालाङा लासै दिनै एसे गाबोन एसे जों क्लाबफोरखौ माने सिनाय बेबायदि होबाय थानाय जादों। रेजिस्टारानो हक रेजिस्टार नङैयानो हक बिथांमोननो बेबायदि मुवा बेसादफोरखौ रानना होबाय थानाय जादों। रेसपन्सखौ माबायदि मोननो हादों जायफोर बिथांमोननिफ्राय मोननो हादों? बिथांमोना जोबोद खुसि जादों आरो जोंबो इयुथ जानानै क'क्राझार जिल्लानि इयुथनि दैदेनगिरि जानानै ब्लकनि दैदेनगिरि जानानै बिथांमोना बेबायदिनो क्लाबफोरनो इयुथफोरनो मुवा बेसाद होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिनिखायनो जोङो साफ्रामबो मानगोनां प्रमद बर' सारखौ धन्यबाद होनांगोन बिनि थाखाय। जिहेतु नोंथांमोना गेलेमुआरि मुवा बेसाद दानदों, गेलेनायनि सायाव फोरोंथायारि हाबाफारि लागोन नामा नोंथांमोना? ओरैनो जोङोहाय माखासे बिटिआर गभर्नमेन्टआनो माखासे गेलेनायखौ जांख्रिथाय लाबोनो थाखाय बे दुरान्ड काप बाहाय लाबोदों। बिदिनो ISPL नोंथांमोना नुनो मोनदों बाहाय खेला जाफैनायखौ। बेबायदि गोबां माखासे गेलेनायखौ थुलुंगा होनो थाखाय बाहाय गिदिर खेला जाफैनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। नोंथांमोना जिहेतु डिस्ट्रिक्टनि क'क्राझार जिल्ला UPPLनि दैदेनगिरि, जिल्ला हिसाबै नोंथांमोननि बे लाइमोन दैदेनगिरि हिसाबै बेसेबांखिनि साखाफारा फैबाय थानाय जे 2025 इलेक्सननि थाखाय? फैबाय थानाय 2025नि इलेक्सननि थाखाय जोङो खोब सांग्रां आरो खोब साखाफारा। गिबियावनो जोङो इयुथ हिसाबै जोङो बिटिआर हालामाव सान्थि लाखिनो थाखाय गिबियावनो जों साखाफारा जादों। मानो होनोबा बै थांनाय 17 बोसोराव जोङो बिराद दाङा हांगामा जानायखौ नुनो मोनदोंमोन। फार्स्ट जोङो सान्थि लाखिदों। सान्थिनि थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला इयुथ हिसाबै जों खामानि मावगोन। मानोना मानगोनां प्रमद बर' सारा जे गोदोनि बायदि इयुथखौ सोरखौबा बुहैनो सोरखौबा धमखि हैनो थाखाय इयुथ खालामाखै। इयुथखौ लाइमोनफोरजों लोगो नांनानै माबोरैहाय लाइमोनफोरनि मोजां खामानि मावनानै बिटिआरआव सान्थि लाबोनो हायो, जोंनि लाइमोनफोरखौ मारैहाय सोलोंथाइ फारसे, गेलेनाय फारसे, हारिमु फारसे खामानि मावनानै मारैहाय जौगाहोनो हायो, बेजों मारैहाय गोजोन दानो हायो, बिनि थाखायसो इयुथखौ दानाय जादों। नोंथांमोना जे खामानि मावलांनो गोसो जायो बे इयुथ लाइमोनफोरनि थाखाय? लाइमोनफोरनि थाखाय जोङोहाय बिटिआर गभर्नमेन्टआ जिबायदि माने फ्लेगशिप बिथांखिफोर लादों, जों बे बिथांखिनि दारैनो जोङो लाइमोनफोरखौ सहाय खालामनायनि गेजेरजों, जोङो मदद खालामनायनि गेजेरजों जों लाइमोनफोरखौ फोजाखांनो नागिरदों। मानोना बिटिआर गभर्नमेन्टआ लाइमोनफोरनो मा खालामदों, सोलोंथाइ बिथिङाव सुपार 50 नोंथांमोना खोनादों, सुपार 50 माने फ्रि कचिं खालामनायनि गेजेरजों मारैहाय लाइमोनफोरखौ डक्टर इन्जिनियार खालामनो हायो, बिनि सिन्था धारनाखौ नोंथांमोना हयथ' नुनो मोनदों। आरो बेनि अनगायैबो लाइमोनफोरखौ खन्नाय मोसानायनि फारसे मारैहाय आवगायलांहोनो हायो, बेनि फारसे हारिमु बिथिङाव नोंथांमोना हयथ' एसे सिगाङाव रागा मोननाय मोनसे बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे हाबाफारि लानायखौ नुदों। बेफोर गासैखौबो जुथायनानै माखासे हाबाफारिफोर लाबाय थानायखौ नुदों आरो बेखौनो दिथा होनानै जों मावलांबाय थागोन। आरो बावैसो सिगां जे मानगोनां प्रमद बर' सारा
जे गावनि हारिखौ फोथैनानै राजखान्थि खालामनायखौ जों मालाबा नुवाखै नङा होमबा सोरबा बुंलाबायो प्रमद बर'आ हारि फानबाय जाथि फानबाय होनलाबायनानै दा मा जादों हारिखौ गेरेमसा खालामनायजों लोगोसे जोंनि हारिजों थाफानाय गुबुन गुबुन हारिफोरखौ लानानै मारैहाय साया होनायनि गेजेरजों जे बड'फा बुंनाय जे मारै बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय बे थांखिजोंनो मानगोनां प्रमद बर' सारमोना खामानिखौ मावगासिनो दङ आरो बावैसो एसे सिगाङाव नुबाय जे बर'नि माखासे जायटेक नामा महा उत्सब खालामनानै जे बर'नि गाननाय नङा होमबा बर'नि जानाय ओंख्रि नङा होमबा बेफोरखौ लानानै जायटेक खालामनायखौ नोंथांमोना हयथ' नुदों आरो बयबो माने खोनानो मोनदों दा बेफोरखौ गासैखौबो मारैहाय फोजाखांनायनि गेजेरजों जोङो मारैहाय बर'खौ गेरेमसा हारि दानो हायो बिटिआरखौ मारैहाय गोजोन आरो सान्थिजों सासन खालामलांबाय थानो हायो बिनि थाखाय सिन्था खालाम मानगोनां प्रमद बर' सारा खामानि मावगासिनो दङ आरो बैफोर खामानिखौनो लानानै जोंबो बिथांखौ मदद आरो सहाय होनाय बायदि गासैबो इयुथफोरा मावनो थाखाय साखाफारा जादों आरो दिनैहाय माखासे फ्लेगशिप स्किमफोरखौ लानानै जोङो गोरिब दुखिया गासैखौबो नोजोर होयै खामानि मावबाय थानायखौ हयथ' नोंथांमोना नुदों दा जों बेफोरखौ लानानै जों आसा खालामो फैबाय थानाय जेनाखि 2025 मायथाइनि जानो गोनां बिसायख'थि बाहाय निस्सय इउपिपिएल सरकारखौ बा इउपिपिएल पार्टिखौ गासैबो बिटिआरनि हारसा बर' गासैबो सहाय खालामगोन आरो बिटिआर माने इउपिपिएल गभर्नमेन्टखौ लाखिबाय थागोन बेखौनो जों आसा खालामदों आरो जों फोथायदों देरहासार जागोन होननानै सानो जोङो दा एसे बादि खालामग्रा मोनसे पार्टि हिसाबै इउपिपिएल पार्टि हिसाबै जोङो बुंगोन जोङो मिशन 6 6थायावबो 6था जोङो लानो थाखाय जुजिदों आरो बियो दिनैनि थारिखआव जोङो जाफुंसारगोन जोंनि थांखिया जाफुंसारगोन बायदि जोङो नोजोर बोनो हायो एक्सुवेलि आथिखालाव जिथु लाइमोनफोरा गोबां ओनसोलफोराव जोङो नुबाय थादों जे माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव लोब्बा थानाय आरो मबाइलजों जेब्लायबो एंगेजड जानानै थानाय दा बैसोर बायदिखौ गैया खालामनो थाखाय जाहाथे बिसोरो खेला दुलाजों एंगेज जानानै थायो आरो जेब्ला खेला दुलायाव एंगेज जानानै थागोन अब्ला बैफोरबायदिखौ बिथांमोनहा लासै लासै बावगारलाङो दा बेफोरबायदि एन्टि ससियेल माखासे खामानिफोरखौ बावगारलांनानै जाहाथे जोंनि समाजाव लाइमोनफ्रा मोनसे मोजां लामाजों फैयो सोलोंबोनाय बिथिङावनो हक खेला दुलायावनो हक गासै माखासे बिथिंफोरखौ नोजोर होनानै दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिया जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि जे उद्देश्य बै उद्देश्यखौ लानानैनो दिनैनि हाबाफारिया जादों सालाकाथि ब्लक हिसाबै मोनबेसेसो क्लाबफोरनो नोंथांमोना होनो हाखो बे गेलेग्रा मुवा बेसादफोरखौ जोङो भलिबल हिसाबै 25टा क्लाबखौ होदों आरो क्रिकेट किट्स हिसाबै 4 क्लाबनो हरनो हादों आरो जिखिनि केराम बर्ड आरो चेसफोर दंबावो बर्थमान बेबो बारा बुरजा माने क्वान्टिटि नङा एसेल' जोङो दोनथ'दों बेखौ जोङो जोंनि पार्टि अफिसनिफ्रायनो जोङो बेखौ डिस्ट्रिबिउट खालामगोन उननि समफोराव गेलेनायनि बिथिङाव सालाकाथि ओनसोलाव माबायदि नोजोर होदों नोंथांमोना आथिखालाव माबायदि थासारियाव दङ ओरैनो सालाकाथि हिसाबैथ' बर्थमान बिराद मोजां थासारियाव दं गेलेनायनि बिथिङाव दिनै जोङो सालाकाथि प्रपार सालाकाथि टाउन एरियाथाराव जोङो नुबाय थादों बिथांमोना क्रिकेटआव बिराद इन्टारेस्टेड माखासे गेलेगिरिफोर ओंखारदों दा बिथांमोनखौ नोजोर होनानैनो जों बिथांमोननो होनाय जादों क्रिकेटनि माखासे मेटेरियेल्सफोरखौ आरो भलिबलाथ' गासैबो क्लाबा मोनजोबाखैबाबो माखासे मोजां क्लाब जायफोर क्लाबफ्रा बर्थमान थारमाने भलिबल गेलेबाय थाथारदों गामियाव गावबा गाव क्लाबनि गेजेरावनो दा बैफोरबायदि क्लाबफोरखौ जोङो सेलेक्ट खालामनानै होनाय जादों आरो दंबावो गोबां क्लाब दंबावो बेबायदि भलिबल गेलेग्राफ्रा उननि समफोराव जोङो बिथांमोननो होलांनायनि थाखाय सेस्टाखौ खालामबाय थादों